हेलौ लोगोफोर, आङो गोदान भिडिअ लाबोलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि जब कार्डखौ माबोरै PVC ID card, बे आधार कार्ड पेन कार्ड बायदि बानायनानै लानो हायो। दा बै जब कार्डखौ अनलाइननिफ्राय माबोरै डाउनलड खालामनानै बै पेन कार्ड आधार कार्ड बायदि पकेटआव लानो हाजानाय बेबायदि खालामनानै लानो हायो, आङो बिनि सायाव भिडिअ लाबोदों। दा बे जब कार्डखौ डिजिटेलि डाउनलड खालामो माबोरै, दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मोनलांगोन। भिडिअखौ जोबजासे नाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा बेबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो अल नटिफिकेसन खालाम, जाहाथे सिगांग्रो नोंथाङा आंनि भिडिअखौ मोनहैगोरो। अब्ला भिडिअखौ नायलांदो। मबाइलनि गुगोल नङाबा क्रम बे ब्राउजारखौ अपेन खालामदो। बेनिफ्राय नैबेयाव सार्च बाराव क्लिक खालामनानै बेनिफ्राय टाइप खालामदो JOB जब CARD जब कार्ड आसाम, बेबायदि टाइप खालामनानै सार्च खालामदो। बेबायदि ओंखारबाय नै। बेनिफ्राय नैबेहाय दङ नै गोजौथार अपसनानो महात्मा गान्धी NREGA बेबायदि लिरनाय दङ। बे गोजौनि अपसनावनो क्लिक खालामदो। बेनिफ्राय बेबायदि ओंखारबाय नै। बेनिफ्राय गावबा गावनि जिल्लाखौ डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बेबायदि ओंखारबाय नै। ओमफ्राय गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारबाय। बेनिफ्राय ओरै आखिजों लेफ्ट साइडजों एसे गोजौआव ब्लक नेम दङ नै, बे ब्लक नेम दङ बेवहाय बेलाय नै, बेवहाय गावबा गावनि ब्लकखौ सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय बेबायदि ओंखारबाय नै। दानिया बे ब्लकआव मोनबेसे VCDC दङ बे ओंखारफैजोबखाबाय नै। दा गावबा गावनि VCDC नि नामाव क्लिक खालामदो। बेबायदि ओंखारबाय नै। दानिया बेवहाय गोबांथार अपसन दङ नै बेबायदि। दा नोङो बे डिजिटेल जब कार्डखौ नोङो डाउनलड खालामनो थाखाय नैबे दङ नै R1 जब कार्ड रेजिस्ट्रेसन बेबायदि लिरनाय दङ नै। बिनि गाहायथाराव 1 2 3 4 5 मोनबा सिरियाल नाम्बार दङ, गाव माबा लिरनाय दङ। दा बेवहाय बे जब कार्ड डाउनलड खालामनो थाखाय नैबे 3 नाम्बार अपसनाव दङ नै जब कार्ड एमप्लयमेन्ट रेजिस्टार, बेयाव क्लिक खालामदो। बेलाय नै बेबायदि ओंखारबाय नै। बावहाय जब कार्ड नाम्बारजों ओमफ्राय नामजों ओंखारबोखाबाय आरोखि। दा बेखौ डाउनलड खालामनो थाखाय गावबा गावनि नामखौ नायनानै बै जब कार्ड नाम्बार बे नाम्बाराव क्लिक खालामदो आरो। बेलाय नै बेनो नै जब कार्डआ, नोंनि जब कार्डआ बाहायनो दंजोबो नै। ओमफ्राय साबेसे नाम दङ नै बे नोंनि फेमिलि जब कार्डआव बेयावनो ओंखारजोबखागोन। ओमफ्राय उइथ एकाउन्ट नाम्बार बेजों ओंखारबोजोबखागोन आरोखि। दा बेखौ नोङो डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै आधार कार्ड पेन कार्ड बायदि नोङो प्रिन्ट खालामनानै लानो हागोन आरो। दा जुदि डाउनलड जायाब्ला बेखौ स्क्रिनशट खालामनानैबो खालामनो हागोन आरोखि। दा बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबे गोजौआव दं नै 3 डट, बे 3 डटआव क्लिक खालामदो। ओमफ्राय बेनिफ्राय गोजौथाराव तिर बायदिसिन दङ डाउनलड अपसन, दा बेयाव क्लिक खालामदो तिर बायदियाव। बेलाय नै बेयो अलरेडि बेयो डाउनलड जाहैबाय आरो, फाइलाव थाहैबाय बेबायदि आरो, बेखिनियानो। नोंथाङा बे आंनि भिडिअनिफ्राय एसेब्लाबो हेल्पफुल जाबायब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामनानै होदो। Thank you.